तथा ऑब्जर्वर चिनी YTF सेंट्रल कमिटी नि उई फाइ मंजा फाइजा चिनी ताको सुभाष पद जमातिया बताबक जाति फ्रागै चिनी निर्वाचन ऑफिस खुलाव बिलाय Ya bakar bade Waglalong le, waglalong le, waglalong le, talong le, talong le, wagalong le, wagalong le, sablong le, siablong le, waglalong le. Masih hamkai kamu mana bagalan sung kulumbo, masih hamkai kamu mana sung bagalan kulumbo, masih hamkai kamu mana sung bagalan kulumbo. Long le, long le, long le, long le, long le, long le. Kedake, Uma kedake, Uma kedake, di pramotake. Hambai, jatan no, di perdana hambai. Ini mor kami ini लोकसभा निर्वाचन ऑफिस पार्टी ऑफिस खुलक जाखा और खुलक जामानी पांदावा फाइ मांजा फेका चिनी खय डिस्ट्रिक्ट नि ऑब्जर्वर YTF नि सेंट्रल कमिटी नि आदम बरंगनां सुभाष पद जमातिया ते बर फाइ मांजा चिनी तेलंब्रा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि एक्टिंग प्रेसिडेंट बरंगनां कर्ण सिंह जमातिया बने लगे YTF नि ब्लॉक कमिटी नि प्रेसिडेंट बरंगनां मनोज देव वर्मा DWF नि एक्टिंग प्रेसिडेंट काकोली देव वर्मा बने लगे तेबो फाइ मांजा फाजा तेलमा हदराय ब्लॉक कमिटी नि प्रेसिडेंट जिनि ताको तीनो जमातिया जिनि डिस्ट्रिक्ट कमिटी मेंबर सुरेन कलई अमाहायकाय गोबां मानसिनि तेलमा ब्लॉक कमिटी नि एक्टिंग प्रेसिडेंट बरंगनां उत्तम देव वर्मा हाय चिनी YTF नि जत आदम DWF नि जत आदम ते चिन्ति प्रमोथ नि जत आदम आदम जुसनो आनि खाक्ता हामबा याफारै कक खायचा थाइनि नारनाय ताकुते बहुत नरक साइबारो तिनिजों ऑफिस उद्बोधन खाइमानि फाइनाय 26 तारिख चिनी पूर्व आसन लोकसभा नि निर्वाचन नाय अनिर्वाचन चिनी प्रार्थी रंगै बजाखा महारानी कीर्ति सिंह देवबर्मा महाशया तिनी राज परिवार नि बरक चिनी बुबाग्रा प्रदीप किशोर देवबर्मन नि बिबि बनो जों फाइने 26 तारिख गोबां मा बुद्रिहुय जययुक्त खालायनाय जों बनो ताङै भोट मारिनाय हिमालय बचिनि तिप्रामथानि सापर्ट तिप्रामथा बाय सापर्ट खायजाक कायसा बीजेपी नि प्रार्थी बनि बागै जों बनो पदबुबार भोट मारिनाय ताम नेंगाय नरगतन साइमेनो खानाय 2 तारिख मार्च जों कायसा त्रिपाक्षिक चुक्ति खालायलायमानि इंडिया गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट ते चिनि तिप्रामथा ओ त्रिपाक्षिक चुक्तिनो चारिति सानन बागै फाइनाल लोकसभाव जोंनि मनोनीत प्रार्थी जों हामदागमानि तिप्रामथा बाय साइजाक कायसा प्रार्थी बनो जों पार्लियामेंट मार होनाय पार्लियामेंट ताङै मार होनाय हिमालय ब चिनि ओ चुक्तिनो सफल खायनान बागै ब आरो चिनि बागै कक साइनाय चिनि तिप्रासानि दुख कष्टनो कक साइनाय चिनि तिप्रासानि पॉलिटिकल राइट्स चिनि लैंड राइट चिनि इकोनॉमिक डेवलपमेंट चिनि भाषा चिनि हिस्ट्री चिनि आइडेंटिटी अबलते जों इंडिया गवर्नमेंट बाय चुक्ति खालायजाक अ चुक्तिनो सफल खायनान बागैनो जों दिनै बीजेपी नि सापर्टानो बीजेपी नो सापर्ट खायै जों पदफुल बुथ दिनाय ताम नेंगाय जों बरक बाय एलायंस खायमेया
जों बर'नो सापर्ट खायमानि ताङै हिंखाय जिनि हानि अधिकार जिनि बासानि अधिकार जिनि ककनि अधिकार जिनि इकोनॉमिक डेवलपमेंट जिनि पॉलिटिकल राइट जिनि आइडेंटिटी एवं जिनि हिस्ट्री न से पर सम्मान दिवै जोंनो फिरंग रिनाय हिने चुक्ति खायगा हिंगाबा आ चुक्ति न सफल खायना बागिनो जों बर'नो सापर्ट खायो बर' सापर्ट खाय जों एमपी अरनि रहनाय बर' जिनि हाते दफानि बागै आरो कक साय जिनि यो चुक्ति न सफल खायनाय बनि बागै ताकुकते बुकुकसं जिनि अमर कामिनि जत नगद तबै खनाय तंनाय जत बुरा बुरि सिखला सिखली जत न जों कबगो हायदि जों जिनि तिप्रा मथा ताबुंनि लोकसभा इलेक्शनाव बीजेपी प्रार्थीना समर्थन खायै सापर्ट खायै पद्मबुबार जों बुद रिलानाय तामनि हिंगाखाय जिनि एकर्ड सक्सेसफुल खायथि सानन बागैनो जों आरो बुद रिलायनाय तामनि हिंगाय जों माननान हिंगाखाय जों किसा रिना बनांगौ जों अमहायकनो गिव एंड टेक पॉलिसी आव जों एडप्ट खालायना नांगौ बनि बागै जारा तां बुखाव जों ताङै मथाते जों बुबार बुद दंनाय हिनाय रक बरनां कयजागौ हायदि जों हाते दफानि बागै जे सामुखाय दङबा जों जिनि मथांदों जागै से मानाय हिंखायबा जों पद्मबुबार किसा बुदिनाव ताम खटिबा बनि बागै फायदि जों फायनाय 26 तारिखआव पद्मबुबार बुद लायै जिनि बुवागरानि बिबि महारानी कीर्ति सिंह देवबर्मान पद्मबुबार बुद दिवै गप्लाय खाय पार्लियामेंट रहलायने कक गचारै आणि ककी सिसा अरन पारिखा जतन खुलुमबायखा तिप्रा मथा लंले बुवागरा लंले तिनि मानथाय